Hi guys, kakak norok kaham no tong nah nei. Guys norok channel lo kwtal hangke norok subscribe khaini ni ta pok di tei video no sajagi tong khe like khlai di tei comment khlai di tei subscribe khaifru bell button no sineri di tei all click khari di tamni hunba ani channel ni je video kwtal norok ni thani notification sogini ni bagui. Hangke faidi guys jeng bisi kok saya jeng video ni faising thanglayane norok nugui mankhana guys thumbnail nugui tamo ba tamo sana naikha norok wansagi tongui mano hingga faidi just simple se norok video ni sakang kaisa kok sana no mosango norok video no nai hamya eba saya ta wansagdi just norok entertain khaini ni bagui se mo videos namjago hingga guys faidi jeng video no nailayane. Hingga guys जों साइमन ताबुक संसार गनांगै नो अमा हाय फेक जागनाय माने बे कबुलजाक अबनि बिसिं इंखा कायसा फ्लैग जों बेबाग नो नंगौ अब जों नगै दंगो फियाबा फ्लैग नोंमोनि बेबाग नो हामिया हायपन तिनि नरनि बसकांगा आं टिभि फेगा फ्लैग नोंमोनि अमा हाय सयटा काहाम इम्पोर्टेंट थिंग्स फायदि जों नायलायनो पुइला हंगे गाइस जों फ्लैग नंखे नायदि जों जे फ्लैग नोंनाय बेबाग बररनि न बखनाय दाक्ति न फुरमानि नगो गाबो कायसा काहाम तामनि होनबा नोंते बखनाय कालार न नांलैया आमो कायसा बलाय नायनो नि मोसांगौ हायदे ना दुइ नम्बर जों नायलायनो फायदि जों फ्लैग नोंमानि बिसिंतै जे सक्सारै फानो फ्लैग नोंमानि बिसिंतै नायदि बरि रखे ते बसावो बरि रखे लिपस्टिक फुला नांलैयाते हायनो लिपस्टिक कसमरियावैनो खोक्सै समय थांनाय साला रबो खोक्सै समय थांगो जों बेबाग नगै दंगो फ्लैग नोंखांगाय खोक्सै समय थांगो हायदे नरक कबि दायरें अबो कमेंट सिदि गाइस ते गाइसा कक जों फ्लैग नोंखांगाय जों ते रांसाक निबो अबते पायना नाया रांसाक निबो हायनो सेनि जे रियल बुआ तंगने अबो न रांसाक ngै थांगो रांसाक सावि थांगो नायनो नरक अबो कबि दायरें कमेंट किसा सिदि आं बखराना मसंगो नंनि बखानि कग्रब बुनारब बा बाहाय वानसे किसा कमेंट सिदि प्लीज नंबर 3 जों नायनाय नो गाइस नंबर 3 ओ गांगे जों नायनाय नों नायदि फ्लैग नों नायरक दाक्तिनो किसा बयस नों माहाय थांगो बंनि फेस स्किन बंनि बॉडी स्किन रो किसा बरनि तमहाय डैमेज जों मन बगैनाय किसा दाक्तिनो होयै थांगो नों वानसक नायदि नों बयस कम होनो नों जदि नि साक बाक्सानि साक सलाय बाय जदि नि साय किसा अक्रा बररो बाय जदि नों दारा काका नै नगजागै कक साय मा नंखाय नों हाय तो नि बयस कम एबे नों बिनसले अक्रा नै नों कक सजाके नों रेस्पेक्ट मानै थांगो आबो कासा नांकुक माने कक आबो कविता एरे नरो कमेंट सेदि ते नरो वीडियो नो साजागै दंखाय लाइक शेयर ते कमेंट खालायनानै ता पगदि नंबर 4 जों नायलायनो नंबर 4 हे जों नों जागो गाइस नायदि फ्लैग नों माने जों बेबाग नोगो कुसुगो नों कुसुक माने कैसा ता महंगा गाय नायदि नों फ्लैग नों साबे कुसुगो नों ताबो तो सिकक माखो फैमानि जरा मुसुक तंगो तक पुन तंगो नगो नों फ्लैग नोंगै नों जदि हपं कुसुगि तंखांखाय नों कुसुगनि नि अ कुसुगमा खरां बाय गाइस नि कुसुगमा खरां बाय सिकरबो नि नो फारेगा तामनि होनबा बरक वानसनाय अ बर्तस थयाको अब कैसा काहाम सिकरनो हते या कागनानि हायदा नरक ताम होन कमेंट सिदि नर कमेंट सी बायदि कमेंट सेशन पूरा सुपुंगरदि ककरे नरनो एंटरटेन खै तननानि अबसे आं नायो गाइस आवन बरिते कोनया नरक वीडियो नाय कोनो हामिया तावन सरिनो हाय साफिओ नंबर 5 जों नायलायनो गाइस हायनो हाय नंबर 5 ओ जों नायलायनाय नायदि अब हुंगा के बेबाक ऑफिसर रक जरा ऑफिसर रक बा नगो बेहेक बसानि हयते या कागनानि बेहेक बसानि बेजाल सयमेया कष्ट होय तंनाय र बरनि बेगे बेले नांकुक मनि नायदि नों फ्लैग नों खां कांका फ्लैग नों मनि बिसिंतिसिनि सरि रगासे जरा जों लुमो कंग्राय इंगो माहाय पदरे पचों बेमार बेकरं जाक्ति ngै थांगो नों ऑफिसर रक ngै तो बरक ते आलादा छुटि सानि फायना नांलैया आं लुमुइ दं हानै ते माहाय गोबां मा आलादा बाहाना कायना नांलैया बेहेक बसानि या नि हयते काटने नि बगि हायदा ताम हिनरक अब कमेंट सिदि नंबर 6 जों नायना थांगा होनादि फ्लैग नों नायरक बालाय न मायगना बरक नाय जेफोर बरक फ्लैग सगो बरक साइसों नंगिया बरन बिन गानाते खरस नों नाय दखा बबेबो शेयर खालायो नायदि बसक मायगना जों बर मानैबा हायदा नरक ताम होन नरक ताम वानसक आनि वानसक मा हायदा नरक वानसक इतंग प्लीज नरक कमेंट सिदि
Guys, stay butongo omahai poder pot nangkuk mani haipano ang jeti family amsuk no kainor na haino hai hambai maro video puilan si paithak jora nai tongmani bagui. Okay guys, love you all, take care.